सानथाम सिगाङाव दादबारियाव आंखौ लिंहरदोंमोन आं फैनो हायाखैमोन ओंखायनो दिनै फैबाय रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब ओंखारदों बेवहाय बर्डार एरिया हिसाबै माखासे जेंनाफोर दङ दा बे जेंनाफोरखौ आं बिथांमोननो रायलायदों आरो इयुनाव सुस्रांनायनि थाखाय आं बिथांमोननो खोथा होदों आं बिथांमोनखौ साबायखर बावदों जे दिनै मोनसे समाव बेवहाय UPPL हिसाबै जोबोद दुरबलमोन नाथाय दिनै 80-90% बे ओनसोलनि बर' गरखा हिन्दी भाषी जेसेबां जनगोष्ठी दङ बेंगलि बयबो भोजपुरी बिहारी बयबो ओंखारबोदों आरो बिथांमोना 80%सो भटखौ दादगारि ओनसोलनिफ्राय UPPL नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो होगोन होननानै खोथा होदों। प्रमद बर' हाटाव BTC बासाव प्रमद बर' हाटाव बिटिआरनि थिखादारफोरखौ बासाय बायदि बायदि स्ल'गानजों बिसायख'थि फोसावदिंनायखौ बाजार नुनो मोनो। बेफोरो जेबो भेलु गैया बिसोरो बायदिसिना खोथाफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरदों नाथाय बेवहाय रावबो जेबो एफेक्ट जानाय नङा आं बेखौ मिथिगौ। दा दिनै बिसायख'थिनि जे फोसावदिंनाय बे दिनै जोबगोन आरो जों बेवहाय फोसावनानै बेखौनो नुबाय जे UPPL नि बिजाथि बा जोंनि मित्रजुटनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा 50निफ्राय 60,000 भट बांसिन भट मोननानै देरहागोन। दा दिल्लीयाव खुंगा 73थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे महा उत्सव हाबाफारि आं बिथांमोननो आंनि फारसेनिफ्राय गाहाम हामलायनाय बावदों आरो हाबाफारिया जाहाथे गाहामैनो गाहाम जाफुङो बिनि थाखाय आंनि फारसेनिफ्राय बेस्ट उइश हरनाय जाबाय।